14 चिरां दुवारनि ब्लक अफिसाव जों मोनसे पार्टी कर्मिखौ खालामनानै सावरायमेल खुंदों आरो बेयाव बिहेखे फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सनखौ बिथा खालामनानै सावरायनाय जादों जिहेतु जों क'क्राझार समाजनि थाखाय इउपिपिएलनिफ्राय बा एनडिएनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ बिजाथि हिसाबै जों सायख'बाय दा बिथांखौ देरहाहोनाया जोंनिनो दायित्व जोंनि बिबान साफ्रोमबो पार्टी कर्मिनि बिबान बेनिखायनो जोंनि पार्टी वार्कारफोरखौ लानानै बे सावरायनाय जादोंमोन जे जों रायजो राजानि गेजेराव मा माखौ लानानै जयन्त बसुमतारीनि जानो भट बिहैगोन आरो बेवहाय बेफोरखौ सावरायनो थांनायावनो दिनै जों केन्द्र सरकारा जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय मा मा स्किम हरदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय बे ओनसोलाव थानाय रायजो राजानि सुबिदानि थाखाय मा मा स्किम हरदों आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारा निजस्व जिखिनि स्किम जों आइबिएस स्किम हिसाबै गोरिब न'खरफोरखौ थांना थानायनि बेलायाव जों मा मा लामा मा राहा होदों बे बाथ्राखौ सावरायलायनाय जादों आरो बेफोरखौनो जों रायजोनि सिगाङाव बुजायहैनांगोन होननानै बिथांमोनखौ खावलायनाय जादों आरो जोंनि जि आइबिएस स्किमफोर दं बा जिखुनु फ्लेगशिप स्किम दिनै जों लादों बेफोरखौ जों रायजो राजाफोरखौ बुजायोबा रायजोफ्रा निस्सय जोंनि बिजाथिनो भट होगोन आरो बे बाथ्राखौनो जों दिनै पार्टी कर्मिफोरनो बुजायना होदों सर बिसेसकै नोंथांमोना बे क'क्राझार लकसभा समष्टियाव माबायदि भट लानानै देरहाजोबनो जोंहा क'क्राझार लकसभा समष्टियाव 11 लाखसो भट दं टटेल भटार्स बिनि भितराव जों अन्तत जोंहा दा पार्टी हिसाबै माबा थागोन कंग्रेसनिफ्राय थागोन बेनिफ्राय बिपिएफनिफ्राय थागोन हयथ' एआइइउडिएफनिफ्राय थानाय नङाबो जानो हागौ बेनिफ्राय गुबुन पार्टिनिफ्रायबो थालिया बिजेपिनिफ्रायबो थालिया जोंनि इउपिपिएल थागोन साथाम बा साब्रैसो बिजाथि जागोन आरो बिनि भितराव जों गुबुन गुबुन पार्टिफोरनिफ्राय मिनिमाम 2 लाख भटनि बांसिनाव देरहागोन जों बेखौ खाथां बुंनो हायो खारन दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे ओनसोलनि जौगानो थाखाय जिखिनि खामानि मावदों जिखिनि स्किम दं बेनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जि अरुण'दय स्किम थाबाय बेनिफ्राय बिभिन्न स्किम दङ जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायबो निजस्व स्किम हिसाबै जोंहा आइ अनसाय बिथांखि थाबाय माइनाव सोरां बिथांखि थाबाय गियान सोरां बिथांखि थाबाय सुपार 50 थाबाय लाइभलिहुड मिसननि गेजेरजों जों मा बुंगोन जोंहा बे गोट मिसन पिग मिसन पल्ट्रि फार्मिं बि किपिं बेनिफ्राय मासरुम फार्मिं बेबायदि गोबां स्किम जों जिहेतु रायजोफोरनो होदों आरो बेफोरनि गेजेरजों रायजोफोरनो थांना थानायनि राहाखौ जों होनो हादों बेबायदि स्किमफोरखौ जों रायजोफोरनो बुजायनो हायोबा निसय रायजोआ जोंनि बिजाथिनि भट होआलाफानो थानाय नङा खारन जों मानसिफोरनो थांना थानायनि राहाखौ होदों जों सिगांनि सरकारनि बायदि कम्बल मुस्रि होनानै बा उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरनो जुमाय लोंनो फोरोंनानै जुवा गेलेनो फोरोंनानै जों समाजखौ ध्वंस खालामनो ओंखाराखै बिनि बदलै जों जोंनि समाजखौ बोरै जौगाखांहोनो हागोन बोरै फोसाबनो हागोन जोंनि सेंग्राफ्रा बोरै थांना थानायनि राहा नागिरना दिहुननो हागोन बेनि थाखाय जों बिभिन्न राहा होदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जे रायजोफ्रा जोंनि बिजाथिनि भट होआलाफानो गुबुननो भट होनाय नङा साख्रिनि बिथिङाव बिथांमोना नोंथांखौ साख्रि होनो हायाखै जोंथ' इटिमेट 4,000सो साख्रि होबायानो आरो जों दासिमहालागै गोबां साख्रि होनो हाबावगोन खिन्थु जोंहा जिथु मा बुंगोन बे सेन्ट्रेल बर्ड सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बेखौ केस होना दोननायखाय केस जानानै थानायखाय जों बे बर्डखौ गोदान दानो हायाखैमोन आरो बेखौ दानो हायैखायनो जोंहा बे एपइन्टमेन्टखौ एसे जादों स्ल' जादों खिन्थु इटिमेट बे केसआ बायबाय जों सेन्ट्रेल सिलेक्सन कमिटिखौ दाबाय आरो बियो दिनै स्पिडआव खामानि मावलांदों थेंक इउ सार